खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि दिनै ABSU Ex-NDFB वेलफेयार एसोसिएशन आरो UBPO जथायै अदालगुरियाव नीराज कुमार बानसद IAS जइन्ट सेक्रेटारि आरो बिथांनि लोगो अफिसार आसाम सरकारनि माखासे अफिसार आरो BTC सरकारनि अफिसारफोरजों बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि सायाव गोथौयै सावरायलायदों। बे सावरायलायनायावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्रा फोरमायो। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि बिटिआरनि रांखान्थियारि गोहो सीमा बारायनांगौनि थाखाय गासै थासारिखौ लानानै 6 शेड्यूलनि एमेन्डमेन्ट नांगौ आरो गोदान एमेन्डमेन्टनि गेजेरजों फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि रां बावजायाव भारत सरकारा बे खामानिखौ मावना होनांगौ होनना दाबि दिखांदों होननानै फोरमायदों बिथां दिपेन बर'आ। बिनि अनगायैबो बिथाङा फोरमायबावदों दि बर' कसारी काउन्सिलनि आद्रा थानाय गामि दं बेखौ थिसननांगौ, बिसायख'थि खुंनांगौ, एसटिनि सायाव मावनो गोनां खामानिखौ मावनांगौ, स्कुल प्रभिन्सियेलाइज फरेस्टआव हा होनांगौ, Ex-NDFBनो थांना थानायनि राहा होनाय, केस बोखांना लानायनि बाथ्रा आरो रन्जन दैमारिजों लोगोसे गासै 6 जेलाव थानाय बिथांमोनखौ बख'नांगौ होननानै बेफोरनि सायाव दाबि दिखांदों होनना फोरमायो। आरोबाव दिपेन बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायखो बिथांनि बुंनायनिफ्राय आबुङै मिथिना लानि फै। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेशन Ex-NDFB वेलफेयार एसोसिएशन जोङो मोनथाम बर' सिगनेटरि आफादा भारत सरकारजों बर' एकर्ड बिटिआर एकर्ड 2020 बे गोजोन गोरोबथानि सुक्ति मावफुंनायनि सायाव भारत सरकारनि जइन्ट सेक्रेटारि नर्थ ईस्ट नीरज कुमार बानसद बिथांनि मासि लानायाव आसाम सरकार BTC सरकार आरो बे गासै आफादफोर स्टेक होल्डारनि मोनसे सावरायनाय जानानै थाङो ट्राइपार्टाइट रिभिउ मिटिं आरो बेयाव गुबैयै जे एकर्ड मथे 6 शेड्यूलनि एमेन्डमेन्टनि बाथ्रा जों बुंबाय थादोंमोन जे 125 आर्टिकल 280 जों दिनै बुंदों जे 125 आर्टिकल 280 बेखौ जोङो सोदांनानै 125 होनना बुङोब्ला 10टा 6 शेड्यूलनि बाथ्रा फैयो आरो बिथांमोना बुङो जे त्रिपुरायाव प्रब्लेम दङ स्टेटआ, मिजोरामाव प्रब्लेम दङ, मेघालयआव प्रब्लेम दङ। बेखायनो BTCनि बिटिआरनि मर अट'नमि मर फाइनान्सियेल पावारनि थाखाय सीमा बारायनांगौनि थाखाय बे गासै मेटारखौ लानानै 6 शेड्यूलनि एमेन्डमेन्ट नांगौ आरो मर अट'नमि जोंनो नांगौ। 125 सोदोबखौ जों दिनै बाहायाखै आरो बेखौ जों रिजेक्ट खालामदों। गोदान बेयाव क्ल'ज लाबो, गोदान बेयाव एमेन्डमेन्ट लाबो आरो गोदान एमेन्डमेन्टनि गेजेरजों BTC बिटिआर कार्बि आंलं दिमा हासाव मोनथाम 6 शेड्यूलनि एमेन्डमेन्टनि गेजेरजों फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि बाजेट सेसनाव भारत सरकारा बे खामानिखौ मावना होनांगौ जोङो रेज खालामबाय। बर' कसारी काउन्सिलनि जिखिनि आद्रा थानाय जि गामि दङ बेखौ थिसननांगौ, बिसायख'थि खुंनांगौ आरो बिसायख'थि खुंनानै फुल फ्लेजेड स्टेटास होनांगौ। कार्बि आंलंनि ST हिलनि इस्युखौ जों रेज खालामदों। 2003आव दंमोन, 2020आव दङ, दिनै 25टा बोसोर जाबाय। बे इस्युआ मानो दाबो रिजल्भ जायाखै आरो मोनद' हारिनि मेटारखौ जुदि माने मुभ खालामदोंबा कार्बि आंलंनि कार्बि आरो बर'नि ST हिल आरो प्लेननि इस्युआ जिहेथु जों ST खा आसामावसो बियो माने बाइफार्केसन जादों। बे खामानिखौ मावनांगौ होननानै जों बुंदों। स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि खोथाखौ जों रेज खालामदों। रनस पेगुनि चेयारमेनशिपआव BTC काउन्सिल, बर' कसारी काउन्सिल, आसाम सरकार, ABSU माने NDFB, UBPO आरो बर' थुनलाइ आफाद जथायै जोङो सावरायनो थाखाय दाबि दैखांदों। लोगोसेनो जि फरेस्टआव हा होनांगौ आरो बेजों लोगोसे Ex-NDFBनि रिहेबिलिटेसननि मेटार, केस उइथड्र खालामनायनि मेटार आरो 6 CBI आदालतआव जायफोरा दिनैबो जेलाव दङ रन्जन दैमारि आरो 6 आदार्स NIAनिखौथ' हगारबाय नाथाय CBIनि दाबो दङ, बिथांमोनखौ रिलिज खालामनांगौ बेखौ जोङो दिनै दाबि लाखिदों। आरो 1500 कौटि थाखानि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि, ट्राइबेल इउनिभार्सिटि बा नोङो नेरिम्स बानायनांगौ आरो NIT बानायनांगौ बे गासैखौबो जोङो मावफुंनांगौनि थाखाय दिनै जोङो दाबि होदों। रिक्रुटमेन्ट रेलि खालामनांगौ बिनि थाखायबो दाबि होदों। दिनैनि रायलायनाया मोनसे रिभिउ मिटिं आरो बे रिभिउ मिटिङाव जों बुंदों जे 6 बोसोर जाबाय एकर्डआ आरो बेयाव भारत सरकारा जि कमिटमेन्ट लाखिदोंमोन कमिटमेन्ट मथे माखासे मावदों माखासे मावाखै आरो मावैनि थाखाय जों दिनै खुद्रिदों, दुखु मोनदों आरो जोङो जइन्ट सेक्रेटारि बिथांखौ खावलायदों हम मिनिस्टारजों रायलायनांगौ, हम सेक्रेटारिजों रायलायनांगौ, सल्भ जानांगौ जाहाथे सुक्तिखौ खालामनानै सुक्ति खालामनायनि मुङाव जोंखौ जाहाथे थगायनायनि बा
लामा आन्दायहोनायनि परिकल्पनाखौ जाहाथे दाखालामथों जों बेखौ बुंदों जे सुक्तिनि फिथाइया थायनांगौ आरो गुबै गुबै दफायानो दाबो मावफुंनो थाखाय आद्रा जानानै दङ बे खोथाखौ दिनै जोङो बुंबाय आरो जुदि सुक्तिया टाइम मथे मावफुंजायाबा सोमावसारनाया जागोन आरो सोमावसारनो थाखाय जों जेब्लाबो थियारि आरो रेडि